मारै जोगोन नोंला दिनै दाखालि लिगाव एकदम जिनानै दाख्लै लिगना एकदम लिगाव बेसेरा मा जियो नायसै बुटजोंनो जोना होदों मोखाङावहाय जिना दंजोबो बेंगलावहाय ओंखारलायबाय नै दिनै बेंगल गस्लाया देन्जारलै बिसिना दादा उसुङै दाङोलै ओमफ्राय लाबाय आखायाव सोग्राया गफा आंसो माबाजों लाखानाय आयौ डेन्जारास ला ससमा थसमा टफि होननानै बेंगल मा जायगायाव मोनलाय खेलाया कालसिनियाव ना येस होसै साफ्रै लानोसैलाय नै मफ्राय लानोसैलाय फ्राय लानोसैलाय बेंगलावहाय लांसैलाय बिसक्रसखौ देखाय गोबां मोनजोबो येस जायगा दाना ना बाहाय साबा जाखाबाय ना बे जायगायाव मावो जालालै आरो गरमाव सयजन नङाबानो बिसम मिलायखाया गाइस जोंहा दा नै क्लाबनिफ्राय ओंखारबाय अमा दं औ राव गैया जोंना रुमा फैसा होनांगौ फैसाया दायो जों कालसिनि बुकिमबारि मोनफैबाय गाइस थाब थाब ओंखारलै मा जायगा मोनलाय बुकिमबारि लांफैगोन रकेटनिसो होननाय बेना स्पिका गैला थांनाय नासिगौ जाला खर'आनो रकेटनिसो साहा बागान जोब साहा बागान नै रेसिं लासिगौ नङा बरियालै एकदम दंफां लाइफां जोब सारिगिदिं साहा बागान जोब ओमफ्राय मोनफैबाय नै दा जोङो जायगाथ' बिराद हेभि उन्दुलाबावबाय सफैबाय बरियालै जायगाया खिन्थु ओंखाम जासै येस जायगाया माबायदि मोजां थान्दा गुसु एकदम सारि अफाले गासिबो साहा बागानजों माबायदि जायगाफ्रालाय दे एसे बुंहरदो एक्स केप्टेनफ्रा जायगा मोजां गोथाव मोजां ना ओरैबो दं नै सेंग्राफ्रा एकदम दंफां लाइफां
गुसु जायगाया खिन्थु मोजां आरो बिराद मोजां। जों दा जाना लाग्रोसै आरो गेमाथ' बिदिनो 3:30 4:00आवसो जाखागोन नालाय जाना लाग्रोसै जों दा। जानाया सफैजोब्बाय नै दाउ बेदर आसार पापर दालि नै जाबायबो। जानायाव फुरा गोसो होगासिनो आंबो जानोसै नै। ओंखाम जाखांबाय ओंखाम रेस्ट लासिगोन जों। ओमफ्राय नै नोंसोरनो साहा बागानखौ एसे देखायनोसै र' खाथिनि साहा बागानखौ नै जों थानायनि खाथिनि साहा बागानखौ एसे नायदो आरो नोंसोरो। गासिबो साहा बागानजोब आरो ओरै दंफां गिदिर गिदिर दं। ओमफ्राय जायगाया मोजां गुसु थान्दा आरो गासिबो साहा बागानजोब आरो। ओमफ्राय गाइस जों दा साहा बागानावहाय दसे बेरायनानै फैबाय। ओमफ्राय दायो जोङो रुमनि बाहेरायावहाय दसे रेस्ट लासिगोन आरो बेनि उनावहाय जोङो ग्राउन्डआवहाय थांसिगोन आरो गाइस। ओंखारहांबाय जों दा ओंखारनानै ग्राउन्डआव थांसिगोन आरो। यास मारै जोगोन नोंला दिनै दाखालि लिगाव एकदम जिनानै दाख्लै लिगना एकदम लिगाव जेनेबा मा जियो नायसै बुटजोंनो जोना आरो मोखाङावहाय जिना दंजोबो बिथांना। दिनै माबोरै गेलेयो नायसै खिन्थु गेमखौ देखायनो हानाय नङा आरो केमेरामेन गैया। भेन्दि दं भेन्दि भाजा गेमखौ देखायनो हानाय नङा दे रायजोफोर केमेरामेन गैया आंहा गेलेनांगौसो जायोना बेनि थाखायनो सरि। भेन्दि भाजा रेडि मानिनाङा मोजाङै जोखावजोब हगारनाय गैया आदै जोखावजोब माथा मानिनाय गैया नानि फेजेननांगौ। रेडि जाबाय जोंहा ग्राउन्डआव थांसिगोन। ओंखारदो ओमफ्राय गाइस जों दा फिल्डआवहाय थांसिगोन आरो। ओमफ्राय आङो बे गेलेनायनि भिडिअखौहाय लाबोनो हानाय नङा गाइस मानोना केमेरामेन गैया। ओमफ्राय आङो गेमावहाय थानांगौ जायो बेनि थाखायनो सरि गाइस। ओमफ्राय भिडिअआ बेखिनियामोन लोगोफोर मारै जादों कमेन्ट खालामबानो जाबाय। लोगो मोनगोन नेक्स्ट टाइमाव। नेक्स्ट टाइम नाजागोन गेमनि भिडिअखौ लाबोनो। होमबा लोगो मोनगोन बाय बाय। थेंक इउ फर वाचिं गाइस। रेडि जाबाय जोंहा दा थांसिगोन ग्राउन्डआवहाय।